खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आं बरायनो लाबाय दिनै मोनसे एनादार टपिक मोनसे इन्ट्रेस्टिं पइन्टखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिया फैदों नंगौ नैबे समाव आङो दङ बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे भुयापारा रेन्जनि नैबे सुमु बागान बेवहाय आङो दंफैयो आरो बेहाय सासे गेदेमा सुबुंजों आं सावरायगोन बिथाङा मानास नेशनेल पार्कनि बायदि रोखोम मोननो हानाय जे दाउफोर बे दाउफोरनि सायाव बिथाङा थोजासे गियान दङ आरो दाउनि सोमोन्दै बिथांनिफ्राय रोखायै मिथिगोन माबे दाउखौ मानास नेशनेल पार्कआव मोननो हायो माबे दाउखौ जोङो रैखाथि खालामनांगौ बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मिथिगोन आरो मा दाउखौ बेवहाय मोननो हायो बिनि सायाव जोङो गोबां बाथ्रा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सावरायगोन आरो लोगोसेनो बिथाङा आथिखालाव मानास नेशनेल पार्कआव मोननो हानाय गुबुन जिबौनि सोमोन्दै बिथाङा आथिखालाव स्टाडि खालामगासिनो नैबे समाव बिथाङानो जादों रस्तम बसुमतारी आं बिथांखौ गिबियावनो बरायनो लाबाय लोगोसेनो बाथ्राखौ बुंनांगोन बिथाङा नेशनेल लेभेलनिफ्रायबो युथ लिडारशिप बिथाङा बान्था मोननो हादों नोंथांनि सिनायथिखौ रायजो राजानि सिगाङाव गिबियावनो होग्रोनो थाखाय आं खावलायबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि बरायनाय थाग्रोबाय आंनि मुङा मोनसे रस्तम बसुमतारी आङो नैबे मानासजों नांजाबना थानाय गामिनिनो खामारदैसा गामिनि आङो नैबे मानासाव 2003 मायथाइनिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ बे समाव मोनसे समाव मानासा माने जोबस्रांलांबायमोन आरो बेयाव जोंनि माखासे जाहोन दङ मुभमेन्टनिबो जाहोन माखासे बिदिनो बाहेरनिफ्राय फैनानै बेयाव माखासे मा होनो बिसोरखौ स्मागलारफोरा फैनानै बिनि जिखिनि सम्पति होनजायो जिब जुनार बेखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड्यन्त्र लादोंमोन बे समावनो जोङो मानास मावजि इक' टुरिजम ससाइटि आरो नैबे जोंनि लकेल एबसु CKC आनसलिक एबसु बेजों लोगो नांनानै जोङो कनजारभेसनखौ जागायजेनदोंमोन आरो संरैखाथि होनायखौ बे समनिफ्रायनो आङो दंबोयो नोंथाङा खामानि मावबोदों बेवहाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जे नोंथाङा जे बे मानास नेशनेल पार्कआव दि बायदि रोखोमनि दाउ दङ आरो दाउफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै माब्लानिफ्राय नोंथाङा सानजेनो आं नैबेखौ बुंग्रोनो सानदों माने आङो जेब्लानाखि उन्दै सममोन माने 10निफ्राय 12-15 बोसोरसिम बे समाव आङो माने लबारजोंसो दाउफोरखौ गावनानै बुथारनानै जायोमोन आरो बेल' नङा जे गोदोनि समाव जिहेतु गथ'फोरा बा गुबुन उन्दै गथ'फोरा दाउ गावनायखौ जों नुनो मोनो आथिखालाव एसे खम जाबाय नाथाय नोंथांनिया बे रोखोमाव फैदोंमोन बिदिमोन बिनि उनाव जेब्लानाखि मानास मावजि इक' टुरिजमा जाबाय बिनिफ्राय 2004 मायथाइयाव मोनसे फिसा माने गाइड ट्रेनिं बेयाव अर्गानाइज खालामनाय जादोंमोन आरो मानास मावजि इक' टुरिजम ससाइटिया बिसोर गुवाहाटीनि मोनसे NGO दंमोन बिसोर होफैदोंमोन हप्तासेनि नाथाय बेयाव आङो लास्ट दिना साननैल' लानाय जादों आरो ट्रेनिंखौ आङो सिगांनिखौ माने आं बिदि इन्टारेस्ट मोनाखै आरो बिदि माबा गैयामोन आरो मा जानो ओमफ्राय लास्टआव जेब्लानाखि आं साननैखौ लाबाय बे जायगायावनो जादोंमोन इयावनो जादोंमोन मेइन अफिस दंमोन बैयाव लोक्षि बाजाराव जादोंमोन आरो ओमफ्राय बेयाव जेब्लानाखि आं साननैखौ लाबाय बिनिफ्राय आं माखासे इनकारेज जाबाय मानो होनबा जोङो दाउआदि माने बुहुमाव माबायदि रल खालामो दाउखौ दाउसिन दाउलाखौ मानो नांगौ बिनि सायाव जोंहा एख' नलेज गैयामोन जेब्लानाखि बेयाव लाबाय माखासे खोथाखौ मिथिबाय माबोरै होनबा माबायाव मिथिंगायाव ओरैबायदि दंफांफोर दङ जायफोर दंफांनि फिथाइया दाउआ जानानै खियागौमानि बिनिफ्राय फिथाइ बा बिफां रज'आ माने गोदान बे जोनोम जाखाथारानो आरो जेब्लानाखि दाउआ जानानै खिगोन अब्लासो बिनिफ्राय बिफां जागोन होमबाथाय माबायदि सोमोन्दो दं जेब्ला जोङो दाउखौ जुदि फोजोबना लायोबा बे दंफां लाइफांखौथ' अट'मेटिक जोबलांखागोन होमबा दंफां लाइफां जोबनायजों लोगोसे आबहावा गाज्रि जागोन बुहुमाव माने पलिउसन जागोन बेखौ लासै लासै मिथिनानै दाउआ दि बुहुमाव रल खालामो बेखौ मिथिनानै मोनसे इनकारेज फैदों आरो ओमफ्राय जेब्लानाखि हाग्रायाव जेनेबा बे समाव आङो पेट्रलिंआवबो थांखायोमोन हाग्रायाव थांनानै जिखिनि दाउफोरखौ नुबाय जों गामियाव नुयो माखासे दाउफोर दङ गोजा गोथां गोमो ओरैबायदि समायना दाउ आरो दा बेफोर दाउखौ नुनानै आरो बांसिन माने इनकारेज जादों आरो बेबायदि माने आंनि माबाया फैदों आरो बेयो बै जिहेतु गुवाहाटीनिफ्राय फैनाय जे मोनसे NGO होनना बुंदों बिसोर स्पेसियेलि दाउनि सायावनो नोंथांमोनखौ गाइड होफैदोंमोन नामा जेनेरेलमोन आरो बिसिना माने सासे मानसिया लानानै माने सासे मानसिया जेनेबा बेयाव टुरिस्ट फैनाय लोगो बाहेरनि मानसिखौ माबायदि गाइड खालामनांगौ बिनि सायाव बिसोर जेनेरेल माने ट्रेनिं होदोंमोन आरो टुरिस्ट गाइडनि थाखाय
दा बिनिफ्राय माखासे इनकारेज जादों आरो नोंथाङा जिहेतु नैबे मानास नेशनेल पार्कनि गुबुन गुबुन खनायाव जिहेतु हाबनानै नोंथाङा सिंनि जायगाफोराव नायबाय दा बेवहाय नोंथांनि स्टाडि हिसाबाव बेसेबांसो बेवहाय रोखोमनि बा जातनि बेवहाय दाउ दं दा मानासाव ओरैनो 480नि बारा दाउ दङ प्लास आरो माने इयो बोथोर लानानै जातनि सिजन लानानै दाउआ बेलेग बेलेग फैयो बिदिनो मालाबा बबेबा सिजनाव माने बबेबा जोंनि जायगायाव माने गैयि मोनफेरि दाउआबो माने मालाबा माइग्रेसन जानानै फैयो आरो बेयाव माखासे दाजाब दानख' जाबाय थायो दा दाजाब दानख' जायो औ प्लास माइनास जायो दा बेयाव बहुत रियार माने मोननो गैयै हिसाबै जोंनाव नैबे कख्लाबारि सिट फार्माव बेंगल फरेकान होननाय मोनो दाउ थ्रिलिं होनना बुङो दाउ थ्रिलिं नंगौ बेयो ओरैबायदि मोनसे जायगायावल' थायो जेराव माने एसे सर्ट ग्रासलेन्ड आरो गाहाय गांसो थोरिबारि बिदियाव थायो आरो दा बियो बुहुमाव मोनसे समाव बियो जोबस्रांलांनायनि लामायावनो दाबो बिनि माखासे जोबस्रांलांनायनि जाहोनबो दङ बियो माने बोसोराव दैनिल' बिदै दैयो बोसोराव बेयाव मालाबा बिदैफ्रा गला जायो मालाबा बिनि बिदैखौ जिबौफोरा जायो बा सैमाफोरा जायो माने हायावनो दैयो बियो ग्राउन्डआवनो दैयो ओमफ्राय माखासे जाहोना जाहैबाय मा बिनि जि हेबिटेट एरिया बिनि थाग्रा जायगा मानसिया माखासे जायगाफोरखौ दखल खालामना लाबाय एरिया गैला बिनि थाखाय जोबस्रांलांबाय आरो बिदिनि अनगायैबो गोबां माने रियार दाउ दङ ब्लेक बेस्ट्रेट पेरट बिल होनना बुङो बर'आव बिनि दासिम नाम गैथ'वा ओमफ्राय जेराव मेराव मोननाय जाया आरो बे दाउखौबो बेयो अनलि माने जेराव बाथा बे हाग्रा गैया होमबा बाथा थोरि बेयावल' थायो आरो जानला मोनला जायगायाव थाया ओमफ्राय बिदिनो स्लेन्डार बिल बाब्लार होननाय दङ बेबो बे बाथा हाग्रायावल' थायो बेंगल फ्लरिकान दा बे दाउआव बेसेबांसो अनजिमानि दा दंसै दा टटेल वर्ल्डआव बिनि पपुलेसना माने 900निफ्राय 1000ल' दं आरो अनलि दा मानास हिसाबाव बेसेबां दं मानासाव 70 प्लास दङ 70 प्लास 800नि गेजेराव मानासाव बांसिन मानासावनो हाइस्ट डेन्सिटि ओमफ्राय नैबे जोंनि मानासनि गेजेराव नैबे जोंनि कख्लाबारि जिखिनि एग्रिकालचार फार्म बेयावनो बांसिन माने नुनाय जायो आरो डेन्सिटि बांसिन बेयावनो बांसिन बे दाउखौ बांसिन नुनाय दाउखौ ओरैनोथ' नोङो गुबुन गुबुन जायगायाव मोनो जेनेबा बेलेग हादराव नोङो कम्बोडियाव मोनो ओमफ्राय नेपालाव एसे मोनो ओमफ्राय जोंनियाव इण्डियायाव नर्थ इस्टआव मोनो नर्थ इस्ट माने जोंनाव नै आसामाव मानास थाबाय अराङाव ओरैनो मानैसो मोनो काजिरङाव ओरैनो मानैसो मोनो एसे मोनो पपुलेसन ओमफ्राय माबानि अरुणाचलनि रयिं होननाय जायगायाव एसे मोनो आरो बेखिनियानो दा मानासाव बे गोबांसिन अनजिमा ओमफ्राय इउपिआव मोनो दुधुवा नेसनेल पार्क होननाय बेयो माने नेपाल बर्डारजों नांजाबनाय जेनेबा जोंनि भुटान दा बे मानास बिदि एसे नांजाबनाय आरो बेयाव एसे पपुलेसन मोनो आरो बेखिनियानो दा बेनि अनगायैबो रियार दाउआ माबे बेवहाय दङ रियार होनबाथ' आं दहाय बुंखाबाय मानैसो बेनिफ्राय जेनेबा दिनैनि दिनाव जोङो बै हाथिदख्ला ग्रेटार इजिप्शियान स्टक होनना बुङो नैबे गोदना ओरै गोनाङा बेबो दिनैनि दिनाव माने जोबलांगासिनो दङ खम जालांगासिनो दङ मात्र दा जोंनियाव नर्थ इस्टआव बे नैबे गुवाहाटीनि गार्बेज दामाव नोङो माने फुरा सिजन बोसोराव नुगोन बेनिफ्राय जोंनाव सामाराव फैयो आरो दैज्लां बोथोर बे समावल' जोंनाव ओरैनो माफा मानै जेनेबा खमसे खम 100थासो बिदि माइग्रेसन जायो आरो बेखिनियानो बेनिफ्राय माखासे जेनेबा भितराव मोननाय दाउ दङ धनेस जोङो ग्रेट हर्नबिल होनना बुङो बिदिनो रिड हर्नबिल बिसोर रियार ओमफ्राय बिदिनो माखासे दाउ दंबावो पिटा होननाय दङ फिसा फिसा दाउ बेफोर दङ रियाराव मानासाव 50नि बांसिन माने जोबलांनो हमनाय रियार दाउफोरखौ मोननाय जायो आरो मानासाव 50नि सायाव माखासे दाउफोरा गोजां बोथोराव फैयो माखासेया गोलोम बोथोराव फैयो माखासेया माने रेसिडेन्ट आरो इयावनो थायो बे जायगायावनो थायो आसामाव गुबुन गुबुन जिहेतु नेसनेल पार्क दङ दा बेनि गेजेराव मानासनि दाउनि अनजिमा बा दाउखौ जुदि नायोब्ला गुबुनजों रुजुनायाव बेसेबां प्राय एखेफ्राम आरो जेनेबा जोंनि मानासावबो 480थानि बांसिन मोनो जेनेबा काजिरङायावबो मथा मथि 500 माने 500था जातनि मोननाय जायो आरो माने फ्राय माने सेमानो आरो आधानि बाराया सेम माने स्पिसिस जातखौनो मोननाय जायो काजिरङा ओरैबायदि मोनसे नेसनेल पार्क वेटलेन्ड माने दै बिलो बांसिन दङ जोंनाव मानासाव गैया माखासे जायफ्रा मानेकि
बिलोआव थाग्रा दाउफोर बेयो जोंनाव मोननाय जाया आरो बेहाय बांसिन जोंनाव बिदि हेबिटेटआ गैया जोंनाव बांसिन फिसा फिसा स्ट्रिम दैमा दैसा बिसोर दं आरो बिनि थाखाय जोंनाव बे बिलोआव थाग्रा दाउफोरखौ नुनाय जाया आरो माखासे हांसो जातफोरखौ जोंनाव मोननाय जाया खिन्थु काजिरङायाव मोनो आरो बिदिनो आरो दङ ओरै नामेरि नेसनेल पार्क जोंनाव सिगाङाव मोनोमोन देव हांसो होनना बुङो ना माने जोंनि आसामनि स्टेटनि बार्ड देव हांसो वाइट उड डाक होनना बुङो नामेरियाव बांसिन बे साइटिं जायो ओमफ्राय मोनसे समाव जोंनावबो मानासाव रेकर्ड दंमोन खिन्थु बे 15 बोसोरनि गेजेराव खिन्थु गोमालांदों साइटिं गैया आरो माने जोंनाव मानासा ओरैबायदि जाहैबाय माने माखासे हेबिटेटफोरा लासै लासै माने गोमालांनो हमबाय आरो बेनि थाखाय नुनाय जाया बेनि थाखाय बे दाउनि थाखाय माने हाग्रा गेजेराव माने फुख्रि बिदियावसो थायो आरो बियो बिदि गिदिर बिलोआवबो थाया हाग्रा गेजेराव जेनेबा फुख्रि फिसाफोर एसे गिदिर फुख्रि बिदियाव बिदि हेबिटेटआवसो थायो आरो दा बै दाउफोरनि गेजेरावनो आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे जोंनि थाखाय दाउआ जिहेथु नैबे मदद गोनां होननानै जों बुङो दा बिफां लाइफां नोंथाङाल' एसे आगोलावनो बे सोरजियो होननानै बुंदों दा बेनि गेजेराव माबे दाउआ जोंनि थाखाय मददथि गोनां मेनलि जायफ्रानाखि फिथाइ जायो जेनेबा नोङो धनेसखौनो हर्नबिल ओमफ्राय माखासे बिदिनो फिथाइ जाग्रा दाउफोर दंबायो बारबेट बिदिनो गोबां दं आरो बिदिनो नोङो दाउथुफोर पिजेन बेफोर आरो माने आं मोनसे उदाहरन होनो नागिरदों लालि होनना जोङो बुङो ना लालि आरो बेयो मोनसे ओरैबायदि बिफां बेयो बेगर थायो बे मोनबाथाय बेखौ हर्नबिला जायो धनेसा बे फिथाइखौ जेब्लानाखि हर्नबिला जानानै खिगोन होमब्लासो बिनिफ्राय फिथाइ रज'यो बिफां रज'यो खिन्थु नोङो ओरैनो हायाव गोलैना थाबाथाय मालाबा रज'आ बे सेवना थांगोन आरो बेयाव मोनसे फिथाइयाव बिनि बेगराव मोनसे प्लास्टिक लेयार थायो जुदि दाउआ जानानै खियोना होमब्लासो बियो रज'गोन आरो बे हर्नबिला जानानै आरो बेलेग दाउआ जाया बेखौ मात्र हर्नबिलाल' जायो आरो गुबुना जाया जुदि जोङो बे धनेस दाउखौ फोजोबना लायोबाथाय बे बिफाङाबो जोबलांबायनानै हमना लाखा आरो जोबलांगोन ओमफ्राय जोङो बिदिनो आं मोनसे फिसा उदाहरन होबावनो नागिरदों जेनेबा फाख्रि दंफां फाख्रिनि फिथाइखौ गोबां दाउआनो जायो आरो नों नाय दाउआ जानानै जेरावखि खिया दंफां सायावनो खि बा न'आवनो खि बे रज'गोन ओरैनो गोलैना थानाया बेयो डेमेज जायो सेवनानै थाङो आरो रज'आ ओमफ्राय बिदिनो जुनारनि बेलायावबो गाम्बारि बिफांखौ नाय जेब्लानाखि मै अमा बोरमा मोसौआ जानानै बेखौ सावलेना गारगोन बा खिगोन बिसोर रज'गोन आरो खिन्थु ओरैनो गोलैना थानाया सेवनानै थाङो आरो ओमफ्राय जोङो बिनिफ्राय मिथियो बुहुमाव जेनेबा दाउ बा जिब जुनारा माबायदि रल खालामो दा आरो बिफाङा ओरैबायदि बेयो दाबसे जायगायावनो थाग्रा खिन्थु बेखौ दाउमा दाउसा बा जिब जुनारा जानानैसो गुबुन गुबुन जायगायाव बेखौ माने फेहेरो आरो दा बिनिफ्राय जोङो मिथियो जेनेबा बुहुमाव दाउमा दाउसा माबायदि गोनां दंफां थायोब्लासो जोङो हाया थिग थागोन दैया थिग थागोन आबहावाया थिग थागोन होमबासो जोङो मानसिया थांनानै थानो हागोन नङाबा जोङो जुदि दाउमा दाउसा दंफां लाइफां बा जिब जुनारखौ फोजोबना लायोबाथाय आल्टिमेट मानसियाबो जों थांनानै थानो हाखानाय नङा आरो दा बेखौ जोङो रैखाथि होनांगौ बेखायनो जोङो प्रटेकसन होनांगोन संरैखा खालामनांगोन आरो बयबो दा बेहाय नोंथाङा बुंदों जे गुबुन गुबुन दाउफोरा जिहेतु 408टानि बाथ्रा yes 480नि बाथ्रा नोंथाङा बुंदों 480नि बाथ्रा नोंथाङा बुंदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय एसे खम बारा बेहाय जायो दा बेहाय बे बोसोराव नैबे 2022 मायथाइयाव नोंथाङा गुबुन नों मा दाउखौ नुनो मोनदों बेवहाय गोदानै फैनाय बे बोसोराव ना रुफास ब्रेस्ट एशियेन्टर होननाय खिन्थु बेयो एकदम हाइ एल्टिटिउड जेनाखि बरफ गोलैग्रा जायगा बेयावसो थायो आरो बेखौ जोङो रिसेन्टलि नैबे थांनाय जानुवारियाव मोननाय जादों ओमफ्राय बिदिनो लेसार वाइट थ्रट होननाय बेखौ जोंनि बे हेबिटेटआव मोननायानो जाया ओजोंहाय नोङो मिडल बा सेन्ट्रेल इण्डियाफ्राव मोनो आरो जोंनाव मोननाय जायो बेखौ मोननाय जादों आरो गोदानै बेफोरो गोदानै एड जागासिनो दङ दा बेयाव जोंनि थाखाय मोजां बियो मानो होनबा जेसेबांनो दाउसिन दाउला थागोन माने मिथिंगाया माने मोनसे बेलेन्सआव थागोन आरो जिब जुनार थायोब्लासो बेलेन्सआव थागोन
गोमालांनो नैबे दाउफोरा नैबे मानासनिफ्राय माबे दाउ ओरैनो नोंथांनि नोजोराव बे गोमानाय बायदि दं? दि डाइरेक्ट गोमाथाराखै खिन्थु लासै लासै खम आरो अनजिमाया खम जालांदों। दहायनो होनखादों बे बेंगल फ्लरिकान माखासे जाहोनाव बिनि माबाया अनजिमाया खमायलांगासिनो दङ। खमायलांदों। मोनसेया आं दहायनो होनखाबाय मानसिया बिनि जिखिनि थाग्रा खुलि बेखौ लासै लासै माने लागासिनो दं थारमाने ओरैबायदि जायगायावसो थाखायो थारमाने जेराव थोरि गाहाय थोरि बा गाहाय हाग्रा बेयावसो थायो आरो दंफां बारि बेफोरबायदियाव थाया आरो बियो ओरैबायदि दाउ दंफां बानो हाया बिनि आथिङा मोनथामल' आरो आथिङा मोनथामल' ओमफ्राय दंफां बानो हाया बिरनाया खिन्थु नोङो बे हायावनो थायो खिन्थु हायावनो बाहा लायो खिन्थु खुनु जि बेलेग दाउफोरबायदि बाहा माने माबा बोनानै लाया आरो अबेबा एसे गाहाय हाखर खर एसे हायाव बेयावनो बिदै दैयो आरो बेयाव बोसोराव दैनै खेबसेल' आरो बे फेब्रुवारि मार्च एप्रिल बेखिनि टाइमाव बियो माने बाहा माबा फिसा जायो आरो बेखिनि टाइमाव बिदिनो माखासे दङ जेनेबा गोमालांनो नागिरनाय आं दहाय बुंदों ब्लेक ब्रेस्टेड पेरट बिल दा बेबो जोंनियाव मानासाव मोनसे समाव 70% ग्रासलेण्डमोन थोरि हाग्रा बा बाथा हाग्रा बिदिमोन आरो दा मानासा लासै लासै मा जालांबाय गेजेर ससेयाव माखासे मानासाव मेनेजमेन्ट गैलामोन जोबस्रांलांबायमोन दा बेयाव माखासे बे ग्रासलेण्डफोरा लासै लासै माने उडलेण्ड जानो हमबाय माबाया बे ग्रासलेण्डआ बया जानो हमबाय आरो माखासे इनभेसिभ स्पेसिस जायनाखि ग्रासलेण्डखौ नस्थ' खालामग्रा बेफोरबायदि माखासे जाथिनि माबाफ्रा बेयाव जानानै माने ग्रासलेण्डखौ नस्थ' खालामबाय जेनेबा बे जों आस्रा होनो बे ग्लोब ग्लोब साग्लोबनो हमबाय ग्रासलेण्डआव बे जानाय लोगो लोगो ग्रासलेण्डआ मा जायो नस्थ' जालाङो आरो ग्रासलेण्डआनो गैया जालाङो दा बेफोराव बिसोरनि थाखाय जायगाया माने खमायलांगासिनो दा जायगा खमायनाय लोगो लोगो माने अट'मेटिक बिसोरनि थाग्रायाबो गैया जालांगोन आरो बिदिनो माने गोमालांगोन आरो बिदिनो लासै लासै गोमालांगासिनो दङ ओरैनो नैबे ब्लेक ब्रेस्टेड पेरट बिल होननायाबो बुहुत रेयार आरो बियो ग्लबेलि थ्रेटेन्ड बार्ड बेबो जोंनाव मात्र मानासाव बे भुयापारायावल' मोननाय जायो इन्टायार नोङो 500 स्कुवेर किल'मिटार बे मानास नेसनेल पार्कआव बे भुयापारानि बे ग्रासलेण्डआव मोननाय जायो ओमफ्राय बिदिनो नर्थ इस्टआव नायनो थाङोबा नोङो डिब्रु सैख'वा नेसनेल पार्कआव मोनो बेनिफ्राय रयिं होननाय ग्रासलेण्डआव बेयावल' मोनो आरो नर्थ इस्टआव नों बेलेगाव मोननाय जाया गुबुनाव मोननाय जाया बेबायदि आरो नंगौ नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सावरायगासिनो नैबे मानास नेसनेल पार्कआव गुबुन गुबुन मोननो हानाय जे दाउफोरनि सोमोन्दै बिथाङा फोरमायगासिनो बिथाङानो जादों रस्तम बसुमतारी बिथांनिफ्राय जों आरोबाव गोबां बाथ्राखौ मोनथिना लाबावगोन जे नोंथाङा बुंदों जे गुबुन गुबुन दाउखौ बेवहाय नैबे जायगायाव बा मानास नेसनेल पार्कआव मोनो दा खायसे टुरिस्टफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेरैबायदि टुरिस्ट बिथांमोना फैयो दा फैयोब्ला माबे सिजनाव बे दाउखौ बांसिन नुनो मोना आरो मानास नेसनेल पार्कनि बबे जायगाजों थाङोब्ला बांसिन दाउनि अनजिमाखौ बे टुरिस्टफोरा नुनो मोनगोन बेखौ एसे फोरमायनो हागोन ओरैनोथ' मानासआ माने हटस्पटखा दाउनि इन्टायार मानासावनो दाउफोरखौ मोनो खिन्थु स्पेसिफिक माने किसुमान दाउखौ माने बे जायगायावल' मोननाय जायो जेनेबा नैबे कक्लाबार एग्रिकालचार फार्म बेयाव बेंगल फ्लरिकानखौ मोननाय जायो सबसे रेयार दाउ बिदिनो भुयापारानि बे जिखुनु ग्रासलेण्ड बेयाव एकदम रेयार दाउ ब्लेक ब्रेस्टेड पेरट बिल स्लेन्डार बिल बाब्लार आरो इन्डियान ग्रास बार्ड होननाय बेखौ मोननाय जायो ओमफ्राय बे स्वाम फ्रेंकलिन बेखौ मोननाय जायो स्वाम फ्रेंकलिन माने बर'आव बेखौ दाउ खैरा होनना बुङो बेखौ मोननाय जायो आरो ओमफ्राय बिदिनो बेयो ग्रासलेण्डनि दाउ माखासे थाबाय उडलेण्ड नैबे जोंनि मानास मावजिगेन्द्रि खेवालिजों हाबनाय जिखिनि लामा बेयाव माखासे जायफ्राखि दंफां बारियाव मोननाय दाउ बेफोरखौ मोननाय जायो जेनेबा नोङो नैबे उइन्टाराव नोङो मिनिरेट मानो होन हर्नबिल थनेस मोनब्रै जातनि थनेसखौ मोननाय जायो उडलेण्डआव ओमफ्राय बिदिनो माखासे दाउथु जाथिनि दङ इंलिश आं बांसिन माने बर'आव नामानो गैया दासिमबो जों बेखौ बर' नाम दोननो थाखाय बेखौबो नाजागासिनो दङ अलरेडि जोङो बेखौ मावखागासिनो ओमफ्राय बिजाबबो गांसे जोङो लिफलेट बायदि दिहुनबाय दा बेयाव ग्रीन पिजेन माखासे ग्रीन पिजेन दं इम्पेरियल ग्रीन पिजेन पिनटेल ग्रीन पिजेन एसिएटेड ग्रीन पिजेन बिदिनो माखासे दंबायो आरो बिदि ग्रीन पिजेनफोर दङ ओमफ्राय बिदिनो ग्रीन बिल मालकहा होननाय दङ दाउ मान्दाब होनना बुङो जोङो लान्जाय गोलाव गोसोम दाउआ नुनायाव गोसोम आरो खिन्थु बे जोङो बायनोकुलारफ्राव नायोबाथाय बे ग्रीन कालारनि आरो बिदिनो माखासे नैबे ओमफ्राय एप्रिल समाव फैयो माखासे दाउआ
जायफोरनाखि बे कुकु बैसागु बैसागुनि समाव कुकु बे जेनेबा हाइ फिसा दाउ होनना बुंना जोङो इन्डियान कुकु ओमफ्राय लार्स अफ कुकु बिदिनो इमारेल कुकु भायलेट कुकु बिदि माखासे दाउफोरा बे जेनेबा गरम जायो बे समाव फैयो बिसोर मानो फैयो जोंनि बे नैबे हाग्राया बे समाव माने बिसिनि मा होनो बिदै दैनो बाहा लानो फैयो आरो बिसोर माने एकदम गोजौ हाइ एल्टिटिउड जायगायाव थायो माबायाव गोजां बोथोर समाव बेयाव बिसोरनि थाखाय बाहा लानो थाखाय बाहा बोनो थाखाय बेखिनि टाइमा बिसोरनि थाखाय मोजां नङा दा माने गुसुद्राय जायो बेयाव नों आदारनि थाखाय एसे माबा जायो प्रब्लेम जायो बेखायनो बिसोरो गाहायाव फैनानै जोंनि क्लाइमेट जेनाखि बांद्राय गुदुं मोना बांद्राय गुसु मोना बेखिनि समाव बिसोर बेयाव बाहा लाफैनानै फिसा बिदै दैनानै फिसा जानानै आरो बिसोर थांफिनो आरो बे जायगायाव थांफिनो बिदि माखासे बिदिनो ओइ माबा दङ रुडि किंफिशार होननाय बेबो माने बे समावल' फैयो आरो एप्रिल बेखिनि समाव एप्रिल मे जुन जुलाइ ओमफ्राय जुन जुलाइहालागै फिसा ओंखारनानै आगष्टफोराव थांफिनो ओमफ्राय बे जायगायाव थांफिनोसो दा नोंथाङा दाउनि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौनो जिहेतु फोरमायबाय दं आरो दाउफोरनि मुंफोरखौ नोंथाङा बुंदों बिजाब लिरनायनि बाथ्रा बुंदों थारैनो बियो जोबोदनो गोनांथि मानोना बेहाय जुदि नोजोर होयोब्ला गुबुन गुबुन दाउ जिहेतु 480निबो सायाव बे दाउ मोननाय जायो बे दाउफोरनि जे मुंफोर बे मुंफोराव बांसिनानो जे जोंनियाव बर' रावाव बे मुं गैया दा बेखायनो दाउनि सोमोन्दै नोंथाङा स्टाडि खालामदों दाउनि सायाव नोंथाङा गोबां बेनि सायाव गियान दङ दा बे हिसाबाव दाउनि जे मुंफोर बे मुंफोरखौ नोंथाङा लेखा महर होगोन माब्लायालागै बे महर मोनगोन अलरेडि जों गासै दिहुनखाबाय बिटिसिनिफ्राय जोङो हेल्प मोन्दों प्रजेक्ट मोनसे मोन्दों लेखायाथ' ओंखारबायानो खिन्थु बेयाव बर' नामखौ सोनाय जायाखै आरो जोङो नेक्स्टआवसो बेखौ बर'नि नाम सोनायखौ बेखौ मावगोन आरो लेखायाथ' अलरेडि ओंखारबाय बेयो आरो अपेनिंल' जायाखै खिन्थु बे लेखाया माने डिस्ट्रिबिउसन जाखाजोब्बाय आरो सिबनोबो होबाय जोङो माखासे फोरनोबो होबाय बिदिनो गिदिर गिदिर अफिसारफोरनोबो होखाजोब्बाय आरो आं नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैगोन जे नैबे मावजि गेन्द्रिजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव बे चिराङावबो बे जाथायखौ जानायखौ नुनो मोन्दों जों जुदि नायोब्ला हजोंहाय नैबे मानास नेसनेल पार्कनि जे सेथि गेट हाबग्रा बे जायगाखैबो जों जुदि नायोब्ला जों बेवहायबो नुनो मोन्दों जे हाग्रानि जे मुफुर बे मुफुरनि अनजिमाया बारा जादों आरो मानसिखौ गाग्लोबनाय बेखौबो जों नुनो मोन्दों बे मानि थाखाय जादोंमोन नाथाय दासान्दि बे खम जाबाय दासान्दि जाथ'वाखै मुफुरनि अनजिमाया बाङाखै दा जोङो हाग्रायाव थांबाय थाग्रा हिसाबै आलासि लांबाय थाग्रा हिसाबै जोङो बोसोराव खेबसे गाहामल' नुयो नुवानो फ्राय नंगौ जुदि मुफुरनि अनजिमाया जुदि अनजिमाया बांदोंबा जोङो जेरैबायदि नुगौमोन आरो बाङाखै माने इयो ओरैबायदि रिसार्चारफोरा बुंदों आरो इसोरनि बुंनायसो माने नेचारेल माबा मोनसे जादों बिस्रा मिथिंगायाव माबा मोनसे जादों बिस्रा माबा मोनसे केलामिटिसनि थाखाय बिसोरो बाहेरायाव ओंखारदों आरो माबा मोनसे संकेत माने माबासो होदोंमोन आरो बिसोरो बाहेरायाव ओंखारनाया नायनो थाङोबाथाय खिन्थु बेयाव मुफुरनि अनजिमाया एसेबां लोब लोब बाङाखै आरो मानो होनबा बाङोमोनब्ला मथा मथि सिजोनाव आङो सामफ्रामबो थाङो मथा मथि बाद गैया होनजायो जोङो मासेबो नुवा मालाबाल' मासे नुयो बोसोरावसो नैबे बाथ्राया बिदिनो एसे गुबुन गुबुन सुबुंनिफ्राय एसे बाथ्राया खोनालायनाय बे बाथ्राया जादों जे भुटाननिफ्राय नागार हरदों होननानैबो खायसे खायसेफोरा बुंनो नागिरो दा बे बिथिङाव मा बुङो बिदिथ' नागारनाय नङा इयो नागारोबाथाय बिदि जाया आरो नागारनाय आरो जोंनाव बिदि जानाय नङा नागारनाय माने माबैसेखौ नागारनो दा बुस्थुआ बेयो जोंनावल' जायाखै गुबुनावबो जादों बेंगलफोरावबो जादों आरो बे माबाया बे एक्सिडेन्टआ जेनेबा बाहेरायाव ओंखारनानै सोरखौबा आक्रमन खालामनाय मानाया जोंनि इन्टार बिटिसिआवल' जायाखै गुबुन जायगायावबो जादों बियो नाथाय जोंनि गेजेराव नैबे बिटिआर ओनसोलाव बांसिन जानायखौ बेखौ नुनो मोनदों माबा मोनसे नेचारनि माबा मोनसे कारनाव जादों आरो बियो आं बेखौ साना माने बेयो गोबां अनजिमानि जानानै माने बाहेरायाव माने सिङाव जायगा गैलाय जानानै बाहेरायाव ओंखारदों बिदि नङा आरो बियो माने गोबां अनजिमानि नङा नाथाय बे माबा मोनसे मिथिंगायारि खैफोदनि थाखाय बाहेरायाव माने जिब जुनारा ओरैबायदि बुहुमाव माबा मोनसे जागोनबाथाय बिसोरो माने मिथिग्रोयो नोङो साइक्ल'नानो होन बा बांग्रिङानो होन बिसोरो सिगांनो मिथिग्रोयो आरो जिब जुनारा दा माबा मोनसे जादों बिनि थाखाय बिसोरो ओंखारबोदोंमोन आरो एखे टाइमावनो मोनसे
माने बेखिनि समावनो जेराव ओंखारदोंमोन ना दासान्दिथ' खिन्थु गैला दासान्दि गैथ'वाखै आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा गुबुन गुबुन जायगानिफ्राय जे फरेन कान्ट्रिनिफ्रायबो फैनाय बे सुबुंफोरखौ नोंथाङा गाइड होयो बा नोंथाङा बेनि दिथा होयो दा बेहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे गुबुनारिफोरा बे जायगायाव फैयोब्ला एन्टार जोंनि बिटिआर बा मानासाव फैयोब्ला बिसोरो मानि सायाव बांसिन बेवहाय स्टाडि खालामनो फैयोबा मानि सायाव बिसोरो बिथांमोनाव मानास नेसनेल पार्कआव हाबो बांसिनै जायफोरानाखि आंजों कन्टेक्ट जायो फरेनारानो जा डमेस्टिकआनो जा बांसिन बिसोरो आंनिया बार्ड वाचिं दाउ नायग्राफोर ओमफ्राय फट'ग्राफि बे वाइल्ड लाइफ फट'ग्राफि बेखिनियानो आरो ओमफ्राय सोरबा सोरबा जेनेबा गामिफ्राव थांनानै गामिफ्रा माबायदि बेखौबो नायो बेनिफ्राय जोंनि कालचार माखासे जि दानाय लुनाय बेफोरखौ नायो आरो बांसिनानो आंनिया दाउनि सायाव आरो दाउनि सायाव बांसिन खालामो ओमफ्राय फट'ग्राफि बेनो वाइल्ड लाइफनि सायाव बेखिनियानो दा माबे सिजनाव बे जायगायाव फैयोब्ला बा जोंनि एरियानि बा जोंनि एन्टायार बिटिसिनि खायसे सुबुंफोरानो बे जायगायाव हाबफेराखै बा मानास नेसनेल पार्कआव बेनि जे सम्पदफोरखौ खायसेफोरा नायफैयाखै बा बेनि सायाव बारा स्टाडि खालामनाया खम दा बे बिथिङाव नोंथाङा जिहेतु दाउनि सायाव मोजां नलेज दङ बा नोंथाङा गाइड होयो दा बेयाव खायसे सुबुंफोरा नोंथांनाव मदद जुदि मोननो लुबैयोब्ला बा नोंथां बायदि मोननो लुबैयो माबोरै राहाय मोनो बिथांमोना बांसिनानो ससियेल मिडियानि थ्रुयै फैयो आंनिया आं माने मानासाव जि दाउ मोनो मानासावल' नङा आङो गुबुन गुबुन जायगायावबो गाइड खालामो ओरै काजिरङा नामेरि अरांफ्राव खालामो ओमफ्राय जेनेबा आसामनि बाहेरायावबो थांबाय आङो नागालेण्ड ओरै अरुणाचलफ्राव थांबाय दा जिखिनि जेराव जि रेयार दाउ मोनो बेखौ आङो ससियेल मिडियानि थ्रुयै माने आपल'ड खालामबाय थायो आरो फेसबुक आंनि पेजबो दङ ओमफ्राय निजा मा होननानै मिथियो रुस्तुम बसुमतारी बेयाव आं आपल'ड होयो बेयावनो माखासे मानसिफ्रा नुनानै जेनेबा कन्टेक्ट खालामो माबोरै माबा खालामो बेखौ ओमफ्राय बिसोरो माखासे इनकुवेरि खालामो आरो जेनेबा बबे टाइमाव बे दाउखौ मोनगोन बा माला थांबा मोनगोन बेखौ इनकुवेरि खालामग्रोयो बा सानबैसे नांगोन बिदि इनकुवेरि खालामनानै जेनेबा बेयाव थांनाय लोगो लोगो कस्टआ बेसे थांगोन बेखौ इनकुवेरि खालामग्रोयो बिदि थिग थाक जाबाथाय बिसोरो मोनसे थि डेट टाइम हरबाय ओमफ्राय बेखौ नोंथाङा गाइड फैगोन बेखौ आङो जेनेबा एयारपर्टआव थांनानै पिकआप खालामना लाना फैबाय ओमफ्राय जिखिनि प्लेन थाखाया जेनेबा एयारपर्टआव फैबाय जुदि टाइम जायोबाथाय बेलासियाव बार्ड वाचिं खालामबाय आरो नेक्स्ट फुङाव हाबबाय अखानायै आरो बेलासियाव हाबलायबाय फुङाव हाबलायबाय बिदि खालामो आरो बे राहायै नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा बे माबाखौ कन्टेक्टखौ लालायो नंगौ बे समाव जोङो बिथां रस्तम बसुमतारी बे रस्तम बसुमतारीजों जोङो गोबां बाथ्राखौ जों बिथांनिफ्राय जों मिथिना लाबाय आरो नोंथांमोना मिथिहोबाय मानास नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआव 480निबो सायाव दाउ दङ बेवहाय गुबुन गुबुन जाथिनि दाउ दङ खायसे दाउआ गोमालांनो हमबाय आरो बे दाउखौ माबायदि रैखाथि होनांगौ बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जोङो रोखायै मिथिबाय मानास नेसनेल पार्कआवनो मोननो हानाय जे गुबुन गुबुन जिब जुनारफोर जाय जिब जुनारफोरा गोमानो हमबाय दा बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जोङो रोखायै बाथ्रा नोंथांमोननो फोरमायबाय बा थामहिनबा बिथांनि गेजेरजों जों नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोसेनो खायसे जिब जुनारफोर जाय जिब जुनारफोरा मानसि आरो जिब जुनारजों जे दावहा थामहिनबा बिथांमोनजों जे क्लेजें जानाय बेनि सोमोन्दैबो मानि थाखाय जायो बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जोङो रोखायै गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोना नैबे समाव गासै बाथ्राखौबो जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हादों आं बेखौ मिजिंथिबाय लोगोसेनो नोंथाङा नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ दान्दिसे सम जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो होनायनि थाखाय नोंथांखौ नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों।